मबाइल नायनाङा लोगोफोर मेगना गाज्रि जायो लेखाबो फरायनो हाया लिरनोबो हाया जायो ओंखायनो मबाइल नायनो नाङा बिदि होनोमोन आं खोथाखौनो मानिया बिसोरबो ओमफ्राय आंखौ बुबाय थायो नोंखौ बुबाय थायो सोर स्कुलाव आंखौ बादा होनायनि बुयो लोगोफोरा न' खाथिनि गोजोन्थों आबौ गोजोन्थों बेनिफ्राय दा नोंजों नोङो दा नोंनि बे उसाव बादाव जानाय नोंनि बे बिमानि बिफानि खोथाखौ लानो गोसो गैयै जानाय सोरबा गिदिर गोलावफोरनि बाथ्राखौ लानो गोसो गैयै जानाया दासिमबो दङ ना नोङो दा बिदि नंला दाखालि गेजेर खन्थाव लोमजानाय बिदि जानायनिफ्राय दा नोङो बेबायदि एसे दंबावो आबौ नों गावखौनो मोनदांदों अख्रा जानाय बिमा बिफानि खोथाखौ लायै सोरबा फोरोंगिरिनि खोथाखौ लायै बेनिफ्राय दै लोंनो थिनबा लोङा ओंखाम जानो थिनबा जाया लेखा फरायनो थिनबा फराया बेनिफ्राय नोङो मानो बिदि जाखो होनबा नों गाबो माने नों दासिमबो बेबायदि अख्रा अहंखार दै लोंनो थिनबाबो लोङै बेबायदि जानाया दासिमबो नोंनाव दंबायो एसेसो दंबायो नामा एसे दंबावो ओमफ्राय दाबो खाराखै खाराखै नों मा सानदों सैताना नासयदों ना नोंनि देहानि लोमजानायनि थाखाय जादों सैतान नासयदों ना लोमजानायनि जादों आं बेखौ फात्ता गैया आबौ फात्ता गैया इसोरासो मिथिगौ ना अब्ला नों दहाय मा बुङामोनलाय इसोरा मा खालामो जोंखौ इसोर गैयाबा जोंबो बुहुमाव गैखाया इसोरासो जोंखौ सोरजिहरखादों नङाबा जोंबो मानसि नङामोन बुहुमाव इसोरासो सोरजिहरदों जोंखौ जोङो बे बुहुमाव जोंखौ इसोरासो हरदोंना थैनायनि उनाव जोंनि जिउआ मा जायो थैनायनि उनाव बहा थाङो जोंनि जिउआ इसोरनाव थाङो आबौ इसोरनाव थांफिनो ना जोंनि बे बुहुमा अरायनि थाखाय ना अरायनि थाखाय नङा अरायनि थाखायबो इसोरनि थाखायबो जायो ओमफ्राय इसोरा जोंखौ मानि थाखाय सोरजिहरदों जोंखौ गावखौ खुलुमनो थाखाय लेखा फरायनो थाखाय दै लोंनो थाखाय स्कुलाव थांनो थाखाय हरदों मोजां गावखौ खुलुमनो थाखाय नाथाय जोंखौ पाप मावनो सोरजिदों नामा दिनै नों मा बुंनो सानो इसोरा जोंखौ जोंथ' दा बुहुमाव गावजों गाव मानसिफ्रा हिंसा हिंसि नांलाय खमलाय बुथारनाय सुथारनाय दानथारनाय इनाय पाप बेफोरबायदि मावनायखौ इसोरा हामजायोना हामजाया बिदिखौ सिखाव खावनाय मानसि बुथारनायखौ पाप मावनायखौ हामजायो नामा हामजाया बेनिफ्राय नों जे अख्रा जानायखौ हामजायो नामा इसोरा हामजाया होमबा दा इसोरा नोंखौ मा जाजानो लुबैदों मोजां दै लोंजानो लुबैदों लेखा फरायजानो लुबैदों ना बिमा बिफा खोथाखौ लाजानो लुबैदों ना लुबैयाखै लुबैदों अब्लासो इसोरा जोंखौ अनगोन ना अना अनो नोंसोरबायदि उन्दै उन्दै गथ'फ्रा बेबायदि मोजां जालाङोबा गासैबो उनावहाय देरनानै मा जागोन मोजां जागोन ना जाया बेनिफ्राय दानि गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो मबाइल नायनाया मोजां ना गाज्रि मबाइल नायोब्ला मा जायो आबौ आं नोंजों बिजानायनिफ्रायनो आं मबाइल नायखायाखै आं सिगां मबाइल नायबाय थायोमोन गोरलैयावहाय ओमफ्राय आं दा नायासै नोंजों बिजानायनिफ्राय गोरलैयावबो मामिया बांसिनबो होखायामोन आंनोहाय माब्लानिफ्राय मबाइल नायाखिसै नोङो दाख्लैनिफ्राय रिटिकनिफ्राय बोसोरसे जाबायमोन आं बे बुजायनायनिफ्राय मोजां नों मोजां जाबायना नङाबाथ' नों मबाइल नायबाय थायोमोन ना मबाइल नायबाय थायोब्ला मा जायो होनदोंमोन दे बुं गाज्रि ओमफ्राय लेखा फरायनाय फरायनोबो हाया ओमफ्राय लिरनोबो हाया फरिखायावबो हाया होनदों मबाइल नायबाय थायोब्ला आरो उन्दै ओंखायनो नों दा नोंनि मामिया मबाइलखौनो बांसिन होखायामोन गोरलैयाव आं मबाइल नायनो बिबाबो नायहोखायामोन आंखौ मानसिफोरजोंसो नायोमोन आं
दा नोंनि लोगोफ्रा मबाइल नायदों खायसे ना नाया बिसोरो ओमफ्राय बिसोरो बिमा बिफानिफ्राय मामिया आंनोहाय नायहोआ ओमफ्राय ना मालायफोरनो नायहोबाबो आंखौहाय माबा लेंहरो न'फोरावहाय लेखा फरायनो नों दा नोंनि लोगोफोरखौ मा मबाइल नायजानो लुबैयो ना लेखाल' फरायजानो लुबैयो लेखा फरायजानो लुबैयो मबाइल नायनायखौ नोङो बिसोरखौ नोङो मालाबा लोगो मोनोब्ला मा बुंगोन बादा होनो लुबैना लुबैया लुबैयो नों माब्रै होनना बुंगोन दे नोंनि लोगोफोरखौ दे बुं मबाइल नायनाङा लोगोफोर मेगना गाज्रि जायो लेखाबो फरायनो हाया लिरनोबो हाया जायो ओंखायनो मबाइल नायनो नाङा बिदि होनोमोन आं खोथाखौनो मानिया बिसोरबो ओमफ्राय आंखौ बुबाय थायो नोंखौ बुबाय थायो सोर स्कुलाव आंखौ बादा होनायनि बुयो लोगोफोरा न' खाथिनि आच्छा मोजांनि थाखाय नों बानजायदोंमोन मोजां जाथों होननानै ओमफ्राय लोगोफ्रा नोंनि गेलेग्रा लोगोफ्रा बुयो नामा ओमफ्राय नों बुजानानै मा सानो दुखु मोननानै गाबो ना ओमफ्राय आं मामिनो खिथाफैयो ओमफ्राय मामिया आंखौ नों मानो थाङो नों न'आव थानो हाया नामा बिदि होनदों ओमफ्राय आं न'आव थाबाय थायो मामिया देवबारबा सानडे स्कुलाव थिनहरबाय थायो ओमफ्राय आं थाङो नोंनि बुग्राफोरखौ नों निमाहा होना होआखै होदोंमोन नों दाख्लै निमाहा होनो थिननायाव आं होदोंमोन आबौ ओमफ्राय बे नोंखौ अन्थाइजों खुबैग्रा माग्रा बे नोंखौ दासिम अन्थाइजों खुबैबावो नामा खुबैला नोंजों रायजानायनिफ्राय खुबैयाखै बिसोरबो गोसो सोलायबायना दा नोङो आं जोबनायाव नोंनाव आंनि बाबायासो गोसो सोलायनानै फैगोन ना फैया आं बेखौ सिन्था जानानै दं सोरखौ बाबाखौ गोसो सोलायना सोलाया होननानै बाबाया माबायदि बाबाया जे बुंदों गोसो सोलायगोन होननानै दाबोनो सोलाया बियो ओरैनो दङ बिदिनो जालांगासिनो दं नोंखौ फिसा होननानै दाबो गोसोखांनानै फैफिना नोंनि गाबनायखौ नोंनि मेगननि मोदैखौ नोंनि गाबनानै बुंहरनायखौ बे गोसोआव नाङोना नाङा बाबायालाय ना थगाय हरोल' मानसिया दुखु मोनो ओमफ्राय बे हिनजावानो बेखौ बोथिंबाय थादों हिनजाव गदाया फैनो नागिरब्लाबो फैया नामा नागिरब्लाबो फैया बियो न'आव फैनो थिनब्लाबो फैया आं दाखालि खोनादों मामाया नोंनिया बुंदों मामिया नांगौबा नोङो दा फैसै आं नोंखौ नांलिया होननायाव नों मा बुङामोन मामिखौ गाबनानै नोङो मा बुङामोन नंगौ मामि आं बाबाखौ नागारनो हाया होनदोंमोन आं ओमफ्राय मामिया नाङा बियो हिनजाव गदाय लाखाबाय बियो जों सानैजों रुवाथि थानानै जागोन होनदोंमोन मामिया आं बाबाखौ नांगौ होनदों आं नों बाबाखौथ' अनोना मोजांबाबो गाज्रिब्लाबो ना आं न'आव फैयालाबो बाबाखौ गोसोखांबाय थाखायो आं लोगो मोनालाबो दा नोंनि बैसोआ बेसेबांसिम आवगायखो 8 इयाराव 8 बोसोर जाबायना दाथ' बै प्रथम नोंजों फनाव रायलायनायावनो मिथिखादों 8 बोसोर रानिं जाबाय दाथ' अब्लाबो नों बायदि गथ' दिनैसिम रायलायनो हानाय दासिमबो मोनाखै फनफोरजोंल' नङा मोगथाङावबो नोंजों समान गोबां मानसिफोर लोगो मोनबाय नाथाय नोंनाव बुंदों न'आव फैगोन आं जेब्लासिमबो आं न'आव फैखागोन आं बारा गोबाव थाला होनदोंमोन बेबायदि बुंहरबाय थायो ना मानोथो फैया आं नागारा नोंसोरखौ आं न'आव फैगोन आं थांगासिनो दं बेसे गोबाव जाखो बिदि बुंनाया गोबाव जाथारबाय नों लामा नायगासिनो नामा बाबाखौलाय आं लामा नायगासिनो आबौ दे अब्ला बे लामा इसोरनाव जेनेबा लोरबां जाजासे लागारबो आर'ज खालामथिनदों दिनै नङा गाबोन बेनिफ्राय सहायनाय बेजोंसो देरहासार जायो नों सैसोनानै जेरै बै जहननि फासयदियाव जों बाइबेल मामिया बिनायावहाय दुरबल जाबाय आं बिबाय थायोमोन मामिनि थाखायबो टेनसन जानानै मामिया दुरबल जाबाय बिमायानो
सोरखौ टेनसन जादों बाबाखौबो टेनसन जादों बाबाया जोंखौ गोदाव सोराव खालामबाय नालाय ओंखायनो मामियाबो टेनसन जाबाय बेनिफ्राय बाबा फैयाब्लाबो नोमाया नोंखौ बुंदों दा नांगौब्ला नोमफाया फैयाब्ला जों सानैजों मालायनाव रुवाथि थानानै जागोन होनना बुंदों नामा दा नोंनि लेखा फरायनाया माबोरै जानांगौ बिदिब्ला दा थाखा फैसा गैयाब्ला नों माबोरै फरायनो मामिया कनभेन्टआव थानानैहाय रुवाथि थानानै आं नोंखौ फोरोंगोन जेबो नांलिया जों सानैजों जानानै थागोन होनदों मामिया बाबाया नोंसोरखौ गारनानै दुखु मोननानै गुबुन हिनजाव लानायनि थाखाय ना दा बे आलदा जानायसै आं नोंखौ फोरोंनो होनदों क'क्राझारावहाय कनभेन्टआव रायलायदों जोंखौहाय आंखौ हस्टेल दोननोसै नालाय मामिया ओंखायनो दावगाहोदोंहाय फादारनि रुमावहाय ओंखाम संसै आं सिस्टारफोरनाव थागोन कनभेन्टआवहाय बे एग्जाम जोबबानो जों थांगोन आबौ दे खस्थ' खालामनानैब्लाबो बाबानो खिथायाखै जों गोबां खस्थ' खालामनाबो फरायदो दे लेखाखौ दानागार जेरै गोदोनि गोथारफ्राबो गोदोनि गिदिर गिदिर मानसिफ्राबो गोबां मालायनाव खस्थ' खालामनानै खामला मुजिरा सोरनावबा थोरसि सुनानै हटेलाव बायदिसिना खामानि मावनानै बेबायदि लेखा फरायनासो बिसोर गिदिर मानसि जादों गोदोनि गिदिर गिदिर मानसिफ्राबो दा नोंबो नानि बेबायदि गोबां दुखु सैना खस्थ' सैनानै मालायनाव गलामबायनानै फरायबोयोब्ला नोंनि जिउ जारिमिना सोमोनांथाव इसोरनि अननाय बोर मोनगोन थेवबो दुखुनि गेजेरजोंब्लाबो इसोरखौ सहायनानै सैनानै नोंसोरो आवगायलांबाय थादो बिबाय था इसोरखौ नोङो दा बोराबसै दे मामिया बेखौनो आसा जादोंमोन खस्थ' खालामनानैबो फरायदो लेखा फरायनायजों लोगोसे इसोरखौबो दाबाव गिदिरफोरखौ मान खालामदो बिमानि समान बिफानि समानफोरखौ मान खालाम दे फादार सिस्टारफोरखौ मान हो बयखौबो बाबाखौ आं मोजां जाजानो लुबैदोंमोन आं गैयाबा मा जानानै थागोन बे होननानै सानो आं गोदाव सोराव जानानै थैलांगोन नामा बियो होननानैहाय सानदोंमोन आं इसोरनि गोजान जानानैहाय बिदि जानो नाङामोन बियो होननानै सानबाय थायो आं मोनायावहाय दाथ' बे इसोरनिफ्राय गोजान जाबाय नालाय गोदाव सोराव जानानैनो बिनि जिउआव थैबाथ' नोरगआव थांसिगोन दाथ' इसोरखौबो गोसोखांला बैयाव दाबसे बैयाव थाबसे हिनजाव गदाय लानानै गोदाव सोराव जानानै बेखौनो आङो मोजाङाव फैबाहांगौ सानो आङो मोजां जानानै धोरोमिया जानानै इसोरखौ मोननानै थैयोब्ला बिनि थैब्लाबो जिउआथ' इसोरजों थायो नालाय नोंनि साननाया बेनोदि बाबाया गोदाव सोराव जाबाय इसोरजों गैलिया इसोरखौ मिथिला लोंनाय जानाय पाप गाज्रि पापाव थांनानै सानसे गोदाव सोराव जानाय बिनि थैयोब्ला बिनि जिउआथ' मा जागोन आद्रि जागोन दा बेखौ सानबाय थायो दा नोङो दे बिबाय थादे नानि सना दे नों जोबोद गियानि आं मोजाङाव फैबाहांगौसोयो गियानि बाथ्रा साननो रोंगौ नोङो आं मानिखौ नाङा होनबा आं दुखु मोनो मामिया मा होनो नोम्फाखौ नांला होनो ना बेनिफ्राय नों दुखु मोनो नांले आंजों रुवाथि थानानै फोरोंसै आं नोंखौ होनो नों बाबाजों फन रायलाय हरब्ला बिदि बुंहरो दा मामिया ना ओंखायनो दा बिदियाव नोंनि गोसो मैखुनाव नाङो नोंनि गोरबोआव नाङो आरो बाबाखौ नांगौ हाजार पापिब्लाबो बे होननानै दे नों बिबाय था दे आरज खालामबाय था आंबो बिबाय थागोन दे गोदाव सोराव जाजानो गियो आङो बाबाखौहाय जों गैयाबा मा जाना थागोन बियो सानो आं दे इसोरनाव फोथायदो बिबाय थादो दाथ' फैसाया फैथ'वाखिसै दाथ' मोनाबा जाबाय मालाबा फैयो जेबो गिनाङा दे इसोरा लोगोसे दं दे होननानै दे दुखुथिया हावरिया मानसिफोरजोंसो इसोरा बांसिन थायो आंनि एग्जामखौ नोङो आंनि एग्जामनि थाखाय बिना हो आबौ दे बाबानि थाखायबो ओमफ्राय आंनि फरायनाय लिरनायनि थाखायबो बिना हो दे नोंहाथ' एग्जाम जागासिनो दं दाना आं नोंनि थाखाय एग्जामनि थाखायबो आं बिनोसै दे बाबाखौबो गियो आबौ बाबाखौबो गिगोन माना जोङो बांसिन पापिफोरनि थाखाय बिनांगौना बुहुमाव पापिफ्रा गोसो थोलायनाय पापि मानसिनि थाखाय बांसिन बिनांगौ मोजाङाव फैथोंसै बाबाया
औ दे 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 आंनि न'खरनि थाखायबो बिना हो आबौ दे जागोन दे आं बिगोनसै नोंनि नोमानि नोंनि बाबानि आरो नोंसिनि खाथिनि मानसिनि थाखायबो आं बिगोन आंनि थाखायबो आर'ज खालाम दे दे अब्ला दोननोसै नामा नानि दे औ दे आबौ गोजोन्थों दे गोजोन्थों हामबायसै आबौ हामबायसै दे